देखो Mami megong saina nagirdों नै लोगोफोर थालिर मैखुन बेनिफ्राय नै थास' बिथ'रि बेनिफ्राय मानामुनि ओमफ्राय नै बेखौहाय आङो माने माजोंहाय जानाय जायो थालिर मैखुनखौ आरो थास' बिथ'रिखौ दायो मिन्थिथ'वा जोंहा दिनैहाय आलासिबो फैनो गोनां दङ बेदरखौ लायथ'वाखै आरो दाहाय बेदरखौ लायगोन रानि बिफाया सिमोननिफ्राय आलासि फैगासिनो दङ बिनानाव सासे जोंहा ओमफ्राय दायो बियो माने दाहाय बियो माने स्टेशननिफ्राय लायनो थांबाथाय बेदरखौ लाबोसिगोन आरो ओमफ्राय दायो आङो मैगंखौ सायना दोनबाय थाखानोसै सायनानै रेडि खालामनानै दोनखानोसै माने मामामि फैगासिनो दङ जोंहा बिनानावा सिमोननिफ्राय फैदों बेनिफ्राय दा नोंथांमोननोबो एसे देखायगोन आङो बिनानावखौ मोनफैबाथाय नोंथांमोनाबो नुगोन जानो बिनानावखौ माबायदि जोंहा आनैनि फिसाजो गैला जोब्बाय मेथाइ जानाया जोब्बायबो नङा दानो जोङो दाना नै रानिजों आंजों बिमादैया मोनफैबायनो आरो बेनिफ्राय बेखौनो नेनो फैबाय जोङो ना रानि सानजों लामायाव नेगासिनो दङ जोङो नेनो खिथाहरदों बेनिफ्राय बिगुमैया लायनो थांदिया थमथमजों फैगोन होननायखाय थमथमजों फैगासिनो होनो माने रानिजों जों लामायाव नेगासिनो दङ बिमादैखौ माला फैगोन माला मोनफैगोन मादैया नै लामाया मोनफैथ'वाखैना मादैया मोनफैसिगोन नै माबाखौनो बानायनो बावगारदोंमोन मादैया मोनफैबाय थमथमजों फै ini naidw madika madia मोनफैबाय मेथाइ जानोसै मामिया मादैनि ना बिमादैजों बाम जाबाय जाहा मामिया रानिया बिमादैजों लाजिलायदोंमोन बाम जायाखैमोन मेथाइ होगोन होननायखायसो थाबाय आरो ना मामि दाना मेथाइ जानोसै लांबो मेथाइया खोआनो आंनो साहा लोंसै नै साहा लुबाय बेनिफ्राय नै आलासिया फैदा बा सियार लालायदों नालायबो लोंदो सुजु सियाराव जिरायनो आरो नों साहा लोंगोन आरो मामि साहा लोंनो नागिरो इयो बुरि बायदि इखौ मेथाइखौल' जा नोङो दै सना गैला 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 मेथाइखौ गारजोबसिगोन दै मामि नोङो दै मामि मेथाइ मेथाइनि माबाजोंसो दाना सायखांबाय थास'खौ दाना ओंख्रि संनोसै लोगोफोर जोङो नै बिब' बिनानाव सानैजों रानिखौबो संनो होबाय आङो सुजुखौ बेनिफ्राय नै अमा बेदरखौ रुबाय पियास हादों बेनिफ्राय थास'जों संनोसै अमा बेदरखौ अमा बेदर लाबोबाय नै थास' बिथ'रिजों संनोसै बेनिफ्राय नैबेजोंबो संगोन मा होनो बेखौ थालिर मैखुनजों भाजा एवगोन अमा बेदरखौ बेनिफ्राय नैबेखौहाय माने मिरामिस एवनोसै मानामुनिखौ मानामुनि होनलाय मानिमुनि होनलाय होनो दोनखायाखै आङो
deh. Caranya? Ada ini. Udah kayak, masih di sana nih. जोंहा बिनानावा थास' बिथ'रि ओंख्रिखौ संदों दिनैहाय माबायदि जागोन बिराद गोथाव जाखागोन बायदि संदों माने नायनायावनो गोथावथार जागोन बायदि नुखादों नै आंना ओंख्रि संनाया मोनजोब्बाय आरोना लोगोफोर नै थालिर मैखुन ओंख्रिया इनिफ्राय नैयाव मानिमुनि भाजा ओमफ्राय नैबेयावहाय नै थास' बिथ'रि अमा बेदराबो मोनबाय जाजोब्बाय गासिबो ओंख्रिया Mami, mam जाबाय ओंखाम जाबाय ओंखाम जाबाय होनलाय आं ओंखाम जाबाय होन ओंखाम जाबाय नै जोंहा गासिबो जयैनो खुरनानै जादो मामि संख्रिखौसो सोलादों इयो जादो सुजु Arbau, mam. Ayo pilih dulu. Pilih dulu lagi. Kayak apa ya? Ayo cinta kan. Sananya naik sih dana. Tasu bituri ke sananya naik sih. Bina dong sungai tasu bituri aja nih na. Jangan bilang coba. Ini sudah bilang. Makan lagi. Biarlah pulang pergi. Ketau. Oke deh. Bori aja kadang, tasu bituri ya. Ada nih ada nggak? Baik, ini apa kamu nasi? Baik, kenapa ketau ada? Ini pakai karena membuat nasi orang sini. Ini blok. Kecil lah. Ini gua pencet mbak. Pencet. Ayo kali, ayo kucing naik. Ayo. Aku boleh boleh. Ya boleh begitu. Boleh sih. Ini ya boleh deh. Jangan, kucing lagi boleh. Ada. Apa ya boleh deh. Mami, mami, मा जाखो मामि? ए नो ओंखाम जाखांनानै आरो मेथाइ जालायबाय मामिया मोननै जाथारबाय सोर होनाय? आनै आनै नङा ना मादैसो? आनैसो? है मादैसो जायो दा आनैसो होनबाय थायो जोंहा मामिया मादैखौनो मालाय दादियासो होदों दादिसो होदों खोमा? दादिसो होदों दादि ना आनै मादै होनाय? दादि होदों दादि होनलाय होना दादि aku golelebek golelebek salade senang deh jaye ini nawa ang susun ओंखाम जाखांनानै सिलायाव जिरायबाय जोङो नै सान्दुं सायदों बिराद थान्दा जाथारदों दामानि एकदमबारे बोथोरा दिनैहाय एसे अखा हागादों मैया अखा हासोगारदोंमोन बिरादनो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय